UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि दिननि तारिखाव जेबो बेबायदि एजेन्डा आरो जेबो गोदान डिसिसन गैया। যুদ্ধ কৰা মানুহবিলাক কোন আছিলে? এই যুদ্ধ কৰা মানুহবিলাক UPPL দলতে আছে। টকাৰ ওপৰত শুই পেলাই ফটো দিয়ে, পোজ দিয়ে। এটো দে বুঝা নাই ইয়াত কৰা দুখৰ বিঘা আছে নেকি? UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि थाखाय दायो जेबो प्लेनिं गैया बा बे दाख्लैबावै जि निउस ओंखारदोंमोन बे फेकसो होननानै जोंहा एबसुनि मानगोनां आफादगिरि अर्थात दिपेन बर' सारा खौरां मिथिंनि गेजेरजों फोरमायदों आरो बे भिडिअआ बा बे जिथुनाखि निउसाव फोसावदोंमोन बे थांनाय बोसोरनिसो होननानै बिथांमोना बुंदों बा 2026निसो होननानै फोरमायदों। दा बेजों लोगोसे कारापसन खालामग्रा सानै मानसिया सोर बेसोरथ' UPPLनिनो मानसि होननानै सासे आइजोआ होख्रावनानै बुंदों आरो लोगोसे थाखा फैसानि सायाव उन्दुनानै पस्ट खालामनो हागौ फट' हगारनो हागौ होननानै गोबाङैनो सोंखारिदों जोंहा UPPLनि माखासे सोद्रोमाफोरखौ। दा मानिफ्राय माबोरैहाय जादों आरो बोरै बेफोरबायदिया जानो थांदों नोंथांमोना फुल भिडिअखौ जोजासिनाय अब्लानो निस्सय बुजिना मोनगोन। आरो लोगोसे जोंहा गेमस्रि एक्ट्रेसनि हासबेन्ड नामा बे लावदुम आदायाबो बे बाराव माने इलेक्सन गेलेनो थांगासिनो दङ आरो गासिबो तैयारि जाखाबाय होननानै खुद बिथाङा गावनि खुगाजों बेबो फोरमायदों आरो माखासेयाव बाथौ समाजारिनिबो खोथा दिरुनदों बिथाङा। नोंथांमोना फुल भिडिअखौ नाय अब्लानो निस्सय फारि बुजिना लाजोबनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। दा बेजों लोगोसे आङो नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों जिथु मानगोनां जोंहा आफादगिरि अर्थात एबसुनि प्रेसिडेन्ट सारा बा दिपेन बर' सारा जिबायदि खोथा बुंदों बे निउसआ बा बे भिडिअआ थांनाय बोसोरनिसो एबारनि नङा। UPPL आरो BPF खौ खौसे खालामनो एबसुनाव जेबो प्लेनिं आरो माबा गैया पलिसि गैया होननानै बुंदों। दा मारै बुंखो बिथाङा आं बेखौ बुजिना मोनाखै नाथाय नोंगौ बिथांमोना देग्लाय गैया जानांगौ खिन्थु थांनाय बारावसो जुजिदोंमोन बा नाजादोंमोन बिनि गेजेरजों बिथांमोनाथ' खाम्फा बरगयारि बिथांखौ गावसिनि UPPLआव लानानै थांबाय नङा होमबा? एबार आरो ज' जानायनि प्लेनिं खालामोब्ला एबाराव फोथायनो थाखाय गोब्राब जागोन रायजो राजानिखौ निस्सय सानदों। दा बेखायनो आं सानो फरायसा आफादनि जानानैनो खामानिखौ मावबाय था। नोंथांमोना पलिटिक्सलि थोंजोंनि बबेबा मोनसे पलिटिक्सखौ सापर्ट होनानै नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावोब्ला मालाबाबो गेजेरनि जानानै नोंथांमोना खामानि मावबाबो फोथायजानाय नङा। जेरै बे बाराव जुदि थारैनो UPPL आरो BPF खौ खौसे खालामनो नाजादोंबा नोंथांमोनखौ फोथायनो थाखाय गोब्राब मोनगोन। बेनिखायनो आं सानो नोंथांमोना फरायसा आफाद जानानैनो बा फरायसा आफादनिनो थानानै नोंथांमोना जुदि मोननैबो पलिटिकेल हान्जाखौ गेजेरावनो थानानै नोंथांमोना सापर्ट खालामना होयोब्ला बा जाय बिथांमोनहा मोजांसिन मावबोदों बिथांमोनखौ नोजोर बोनानै नोंथांमोनहा गासिबो खामानिखौ फारि मावलांहोनो नाजायोब्ला निस्सय सानसे नङा सानसे जाफुंगोन आं बेखौसो सानदों आरो। जायखि BPF खौनो जा जायखि UPPL खौनो जा मोनसे नङा मोनसे दोलोआव ज' खालामनो बा खौसेथि खालामनो थाखाय निस्सय हागोन होननानै आं मिजिंथिदों। आरो बे नोंथांमोननि नाजानाय बा मिजिंफोरा जुदि जाफुंमारोब्ला थारैनो निस्सय जोंहा बर' रायजो राजाफ्रा माने रंजाखांनाय फैगोन। आरो खौसे जायोब्ला जों बारंबार बुङो माने भटखौ बर'फ्रा दारायनांगौ जेबो गोनांथियानो गैया उइनाराव ओरैनो देरहालांखायो। मानो होनना बुङोबा जोङो मोननैजों मोनसे जायोब्ला सिला गंसेयावनो जुदि जों गासिबो ज' जानानै थायोब्लालाय आरो जोंखौ सोर हिलायनो नङा होमबा? थिग बेफोरबायदि जायो आरोखि। दा बेनि गेजेराव जोंहा उदालगुरि जिल्लायाव जिथुनाखि आइजोफ्रा होस्रिखावदों मानि खारनाव होस्रिखावदों बे जायगायावथ' जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी दङ नङा होमबा? डिपुटि चिफ दिनै बिथां थासेयाव दिनै उदालगुरि बायदियाव मानि खारनाव दावराव दावसि जानो मोनदों आरो मानि खारनाव हांगामा जानो थांदों। दा बुजिनानै मोनाखै बिथांमोनहा गोबांथार थाखा फैसानि सायाव उन्दुनाय पस्ट होनाय मा होनायनि खोथा बुंदों आरो माखासे उदालगुरि बायदियाव दाबायदियाव सोरबाफोर एक्सिडेन्ट जाब्रबनानै मेडिकेलाव मानसि लाङोब्ला फोजाब्लाबो माने डाक्टारफ्रा ओंखारा बुंदों बेफोरबायदि गोबांथार खोथा बुंदों। आरो थाखा फैसा कारापसन खालामनाय मानाय बे सानै मानसिया UPPLनिनो मानसिमोन होनना बुंदों। दा सोर जाखो नोंथांमोना फुल भिडिअखौ नायना लायोबा निस्सय बुजिनानै मोनगोन होननानैसो आङो मिजिंथिबाय। आरो गोदानै फैदोंब्ला अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आरो मोजां मोनोब्ला मोनफा शेयार खालामनानै होबानो जाबाय। स' थेंक इउ स' माच बेनोसै आंनि भिडिअआ दिनैनिया। निउसआ गोजाम आरो बे निउसआ थांनाय बोसोरनि जे मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि आनसलिक राजखान्थि दोलो UPPL आरो BPF खौ बुजाबुजिनि आधाराव खौसेयै लामा हान्थिलांनो हायो नामा बा बुजाबुजिनि आधाराव हाबा मावलांनो हायो नामा बर' हारिनि सार्थ आरो बिटिआरआव रायजो जानाय गुबुन हारिसाफोरनो मोनसे कनफिडेन्स होनानै बर' हारिनि सार्थनि थाखाय हाबा मावलांनो हायो नामा बे मोनसे जोंनि आपिलमोन 2024 नि आरो बे गोजाम निउसखौ DY365 बेखौ दामफिननानै होदों। दा नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनियाव UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि जेबो एजेन्डा गैथ'वा बा जेबो थांखि गैथ'वा बेबायदि इनिसियेटिभबो गैया। खिन्थु जोङो कमन मोनसे डिउटि आरो रेसपन्सिबिलिटिखौ नोजोर होनानै
जोङो आपिल खालामबाय थादों जे बोरैबा मोननै हानजाजों खौसेयै लामा हान्थिनो हायो नामा दा बेयो बेसेबां बास्तब बेयो बेसेबां प्रेक्टिकेल जाहैगोन ना जाहैया बे मोननै दोलोनि बिबानगिरि दैदेनगिरि नेतृत्वआसो बिनि जि जाफुंसारनाय बा बेनि लामाखौ बिथांमोनासो थिग खालामगोन दा बेखायनो बे रिसेन्टलि जि निउस मोनसे ओंखारदों बेयो गोजाम निउस आरो एबसुनि आखायाव मोननै राजखान्थि दोलो आनसलिक राजखान्थि दोलो UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि दिनैनि तारिखाव जेबो बेबायदि एजेन्डा आरो जेबो गोदान डिसिसन गैया बे बाथ्राखौ आं फोरमायबाय आरो बे मोनसे गोजाम निउसमोन नाथाय जोङो लुबैयो जे बर' हारिया जेब्लायबो खौसे लामा हान्थिनांगौ खौसे हाबा मावलांनांगौ आरो हारिनि सार्थखौ नायनानै बड'फानि सार्थखौ नायनानै हारि दानायनि थाखाय जोंनि राजखान्थिया जाति दानायनि थाखाय जाहाथे पलिटिक्सआ जायो बेखौ नोजोर होनांगौ आंथ' दिनै लिडारबो नङा सासे समाज सिबियारि हिसाबै आं फैदों जिहेतु फैगौ इलेक्सनाव आंबो बाहागो लागोन बेहाय बाहागो लानाया फाइनाल जाबाय बेखायनो नोंथांमोना आंखौ बे फैबाय थानाय समाव जिहेतु नोंथांमोना आंखौ सहाय खालामगोन आरो नोंथांमोना बे मन्दिरनि बाथ्रा बुंनायाव आं गिबियावनो बेखौसो बुंनो सानदों जोंहा बाथौ धर्म हिसाबै मोनफ्रोमबो गामियाव जोंहा बेनो इसुआ बे मन्दिरानोल' बेनिफ्राय जोंनियाव फिसा फिसा इसु दङ गामि मोनसेयाव माने 200-300 मिटार लामा फिसा फिसा गामि ভিতর তেওঁলোকে কি ইস্যু লৈ পেলাই চৰকাৰ গঠন কৰিব ৰাতি 7টা বা 8টাৰ পিছত কাৰোবাৰ যদি বাইক চাই ওদালগুৰি এক্সিডেণ্ট হয় বা কিবা হয় কিন্তু ডক্টৰ বিচাৰি নাপায় ৰুমৰ পৰা মাতিলে সিহঁতে ওলাই নাই দিস ইজ দ্য মেন্টেলিটি অফ BPF এই যুদ্ধ কৰা মানুহবিলাক কোন আছিলে এই যুদ্ধ কৰা মানুহবিলাক UPPL দলতে আছে টকাৰ ওপৰত শুই পেলাই ফটো দিয়ে ফোজ দিয়ে এইটো দে বুঝা নাই ইয়াত কৰা দুখন বিঘা আছে নেকি আজিলৈকে নল নলদমা খান্দি জিৰো পানী একটুপা খাব পোৱা নাই আপোনালোকে ক'লে আমি ক'ব লাগিব শুনিব লাগিব আপোনালোকে বাঘজুৰিডাল আমিয়ে তুলি লৈ পেলাই আমি অকলশৰীয়া শাসন কৰিম বুলি আমি আশা ভাবিছোঁ